खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी लोब लोब जगदान आरो जगदान सानफ्रोमबो लोब लोब जगदान इउपिपिएल दोलोआव लोब लोब जगदान आरो जगदान इउपिपिएल दोलोनि गेदेर मुलाम्फा थारैनो इउपिपिएल दोलोआव बैफोरबायदि रोजा रोजा सुबुंफोरा लोब लोब इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय थायोब्ला गुबुन दोलोफोरा थारैनो बिटिआर हालामनिफ्राय गोमालांमारगोन नामा सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो गोबां बिबानगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव सानफ्रोमबो जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय एबा खोनानो मोनबाय थायो बेबायदिनो आरोबाव गोबां एनएलएफबि आफादनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै गासै सा 18 एनएलएफबि आफादनि गोख्रों बिबानगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों रामफलबिल प्राइमारिनि सिङाव थानाय खावसि बाजार साखाथि गेलेग्रा गेवलां फोथाराव दिनैनि जयनि हाबाफारियाव गासै सा 18 एनएलएफबि आफादनि गोख्रों बिबानगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे जयनि हाबाफारियाव बाहागो लायो मिरु इउपिपिएलनि रांगिरि फुकन लाहारि बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि राजखान्थि दोलोनि नेहाथारि सुरज मोसाहारि बिथांजों लोगोसे मिरु आइजो गांखंनि आफादगिरि मीना गयारि बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोना मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै नायगिरि नोंथांमोन दा जोंनि बुंनांगौथ' बेनो दा जोंनाव प्रमद बर' सार दैदेननायाव जोंनिफ्राय गोबां मानसियानो फैबाय फैनाया प्राइमारि लेभेलजों बा डिस्ट्रिक्ट लेभेलजों बे सायाव जोंनि बख' सारानो जोंखौ दैदेनबाय बा जोंनि लिडारानो जों बख' सारा जेराव आखाइ होदों जों बेजोंनो जयैनो आखाइ हमलायनानै मावलायनानै थांलायलायगोन आरो साबेसे जइन जादों नोंथां जोंनाव दा बेहाय 18 जन आरो गासिबो रायजो राजाफोरजों जों बिदिनो खामानिखौ जेनेबा एनएलएफबि हिसाबै जोङो रायजो राजाफोरजों आखाइ हमलायनानै ज' मावलायनोसै हेफाजाब होलायगोन आरो जों जा खामानि मोनो बेखौ मा मिजिं दं नोंथांमोनहा मिजिंखौ दा नुनायावथ' जोङो मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दं सरकाराबो दा बोसोरसेजों बोसोरनैजोंथ' हाजोबा नालाय एसे एनै खामानिखौ दा बोसोरथामल' जादों नै दाबो दा जों बेखौनो मोजांनिफ्राय मोजां नुनानै जों बेहायनो आगान सुरदों आरो इउपिपिएल सरकारजोंनो दा जोङो इउपिपिएलआव जइन जानाया जाहैबाय जोङो जाहाथे जों बिपिएल दोलोखौ जों मोजां मोनाखै दा जोङो जेरै सरकार जों बेजों नांथाबनानै थागोन होननानै जों ओंखारनाय जादों आरो आथिखालाव बर'आव गोबां राजखान्थि दोलो दं नाथाय नोंथांमोनहा इउपिपिएल दोलोखौ चुइस खालामनानै लादों मा मिजिं दं नोंथांमोनहा मिजिं माने जोङो दा खस्थ' मोनबोबाय खस्थ' मोननायाव जोङो जेबो अनसुंथाइ मोनबोआखै बिपिएफ आमोलनिफ्रायबो जों सावरायबाय थादोंमोन दा जोङो दा ओंखायनो बिपिएफ आमोलाव जोंनि इउपिपिएल सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जोङो बेवहाय एसे सावरायलायनो नागिरदों आरो फोरमायनो माने प्रमद बर' सरकारनि सायाव जोङो माबा मोनसे अनसुंथाइ जोङो थांनानै थासान्दि थाखाय जोङो बेखौ मोनो खोमा जोंनाव बिदि मिजिंथिनाय दं आरो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा जोंनि दोलोखौहाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सालायबाय थादों बेखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जोंजों जइन जाफैबाय दा फैगौ समफोरावहाय जाहाथे प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जे मोनसे पिसखौ जों गायसननो हादों जे मोनसे गोजोन थासारियाव जों बयबो जे गणतन्त्रनि जे रियेल जे एक्सारसाइसखौ जों दिनै खालामनायनि जे स्कपखौ मोनदों बे थासारिखौ नुनानै बयबो मोनसे एट्राकसन जादों जेरैबायदि थासारि जेरैबायदि जौगानायनि हाबाफारि जेरैबायदि जोंनि गेजेरावहाय सुबुं सम्पद दानायनि जे हाबाफारि बेफोरखौ गासै नुनानै मोनसे एट्राकसन जादों आरो बेबादियैनो फैगौ एमपि इलेक्सनावहाय जोङो गोरलैयैनो जों देरहानो हागोनखौ जों नुदों साबेसे जइन जादों दिनैहाय बिथांमोनहा गासै 18 जन जादों आरो दंबावोमोन माखासे फैबावगोन माखासे गोनांथार खामानिनि थाखाय बिथांमोनहा सफैजोबनो हायाखै आरो माखासे गामिफोराव एसे माने प्रग्रामफोर दङ बेनि थाखाय माखासेफोर सफैनो हायाखै नैबे थासारिया नैबे ओनसोला बा नैबे थासारि गोबां गोग्लैसोनाय ओनसोल बे समाव इउपिपिएल दोलोनि सासे दैदेनगिरि जानानै मा फोरमायनो सानो
नैबे ओनसोला स्पेसियेलि थांनाय गोलाव सम जे बर'नि जे सोमावसारनाय बेवहाय गोबां खस्थ' मोननाय मोनसे ओनसोल। बै समावहाय खावसि बाजार होनबाथाय माने NDPनि थाग्रा जायगा होननानै बेवहाय आर्मि पुलिसनि उफुद्रुब बै समावहाय माने बहुद माने BLTफ्राबो बे समावहाय आर्मि पुलिस लानानै बे जायगायावहाय NDP नागिरनो फैयोमोन आरो NDP थाग्रा जायगा होननानै गोलाव बे 17 बोसोर हाग्रामा दैदेननाय सरकारावहाय बे ओनसोलावहाय जे उन्नयननि खामानि डेभेलपमेन्टनि खामानिफ्राबो माने गोलैसोनानै थादोंमोन। दा बिनि थाखायनो गोबां बे ओनसोलनि मानसिफोरा खामानि जौगालु खामानिफोरखौ मोननो हायाखैमोन। दा दिनैहाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगो लामा बानायनायनि जे हाबाफारि बाहाय माने दै लोंनायनिया बहुद समस्या। नै दा माघ मास हाबनाय लोगो लोगो बे ओनसोलनि दैफ्रा रानलांजोबो। दा बे हिसाबै बिथांमोनहा गोबां माने गोब्राब थासारिनि गेजेरजों जिउ खुंनांगौ जायो। दा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो फ्राय माने गामि गामि JJMनि जे खामानि बेफोर सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरजों लोंनाय दैनि जे समस्या बे माने समाधान जानायनि लामायाव फैबाय। लामा दालांफोरा फ्राय बानायजागासिनो दङ। दा बेखौ नायोब्ला 17 बोसोरावहाय जे माने गोग्लैसोनाय बे दिनैहाय जोंनि 3 बोसोरावनो बिथांमोनहा गोबां मोनसे लामा सामा लोंनाय दैनि बेबस्था आरो बे इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था फ्राय बे माने जोबनायनि लामायाव फैबाय। हाग्रामा महिलारिया दिनै गावनि समस्यायाव मोनसे गेदेरथार मास गेदेर लादों। लोगोसे गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयेन जागोन होननानै खौरां मोनदों। बे बिथिङाव UPPL दोलोआ माबाफोर खहा जागोन नामा? UPPL दोलोआ हाग्रामानि मिटिं खालामनायाव जेबो खहा जाया। खारन बिथांमोनहा जे ड्रामा खालामबाय थादों, बिथांमोननि जे दिनैनि जे हाबाफारि कर्मशाला बा वार्कशप होनदों, खिन्थु बोराय बेन्थ' माने उन्दै उनला बोराय बेन्थ' बिथांमोनहा बुथुमनानै लांजोबदों। मोनसे माने बिथांमोनहा गोजौआवहाय एसे दाम दर खालामनो सेस्था खालामगासिनो दङ। थारमाने बेवहाय बिथांमोनहा इलेक्सन देरहानायनि खुनु अंख गैया आरो इलेक्सन देरहानो थाखाय MP देरहानो थाखाय बिथांमोनहा खामानि मावाखै। बिथांमोनहा जे जयनिं हाबाफारि लादों, जे नारा नाथा जुजिबाय थादों, बे जाहैबाय मा UPPLखौ फेजेननो थाखाय बिथांमोनहा नारा नाथा जुजिगासिनो दङ। खारन बिथांमोनहा मोजाङैनो मिथिगौ मारैबा जुदि UPPLखौ फेजेननानै गावसोरथ' गावसोर देरहाखाया, जुदि सोरबा थार्ड पार्सना देरहालाङो अब्ला बिथांमोनहा माने BTC इलेक्सन गेलेहैनो हायो। जुदि UPPLआ देरहाबाय, BP बा जेनबाय, BP बा बावनो MP इलेक्सनानो गोमाबाय। दा बिनि थाखायनो बिथांमोनहा दिनैनि दिनाव नारा नाथा नाजानाया इलेक्सन देरहानायनि नङा, फेजेननायनि। दा खिन्थु जोङो नुदों बेवहाय जोंखौ फेजेननो हानाय दिनैनि समावहाय खुनु मोनसे सक्ति गैया, स्पेसियेलि BTR ओनसोलावहाय। खारन आरो दिनैनि दिनावहाय जे जोंनि केन्डिडेटआ खालि UPPLनिल' केन्डिडेट नङा, जोंनि केन्डिडेटआ जाहैबाय NDAनि केन्डिडेट। खिन्थु BPFनि केन्डिडेटआथ' नों खालि BPFनिल'सो, बिसोरथ' खुनु एलायन्स पार्टनार गैया। बिथांमोना बयखौबो थगायजोब्बाय, रावबो बिसास खालामला बेखौ। थांनाय बारावहाय खुनुरुखुम महाजनाव एभरेज सोमनानै माने खुनुरुखुम 3 MLA मोनबाय, बेखौबो MLA देरहाखांग्रोमोना बिथांमोना थंब्लेट बार'नानै थगायबाय। दा महाजनावनो हाबनो हायो ना NDAआवनो, NDAआवथ' बिसा जायगा गैखाया। दा मानब गेदेर भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अमित शाह नखर मन्त्रि बिथांमोनहा नोजोर होदों आरो आसामनि जे गिबि मन्त्रि बिथांमोनहा नोजोर होदों जे BTR ओनसोल बा बड'लेण्ड ओनसोलावहाय गोबाव सम जे मोनसे अबस्था गाज्रि मोनसे थासारि, गावजों गाव बुथारलायनाय, बे जाथि बै जाथिजोंहाय माने दावराव दावसि जाबाय थानाय, माने समाजखौ बेबादि लांबाय थानो हाया। माने बबे ओनसोलावहाय सोरबादि नेताखौहाय माने बे ओनसोलनि दैदेनगिरि खालामनांगौ, दिनैनि दिनाव बिथांमोना खोब माने खाथि नोजोरजों नायदों आरोखि। दा गुबुन रायजो बादि जाहाथे BTR ओनसोलखौबो जौगाहोनो हायो, गोजोन थासारि माने पारमानेन्टलि बाहाय गायसननो हायो, बिनि थाखाय माने बिथांमोना सहाय खालामबाय थादों। प्रमद बर' सारखौहाय मोनसे गाइडेन्स होबाय थादों जे BTRखौहाय गोजोनखौ पारमानेन्ट गायसननांगौ आरो बाहाय जौगालु हाबाफारि लानांगौ, मानब सम्पद जोङो माने दिरुननांगौ। बे हिसाबै जोङो मोनसे देशा भारतबर्षआ जौगानांगौबा गासैबो खनला खनला माने रायजोआव थानाय गासैबो समानै जौगायोबासो जौगागोन
आरो दिनैनि दिनावहाय बिटिआरआवहाय जथेस्थ' माने सुबुं सम्पद दङ दा बे हिसाबै फैगौ समफोरावहाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय आरो अमित शाह आरो नरेन्द्र मदि आरो हेमन्त बिश्व शर्मानि गाइडेन्सआवहाय खमसे खम जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोङो हाग्रामाया जुदि दादागिरिजों 15 बोसोर सालायदोंबा जोंनि प्रमद बर' सार दैदेननायावहाय 30 बोसोर 35 बोसोर जोङो बिटिआर ओनसोलखौहाय सालायनो हागोन होननानै जोंहा मोनसे बिसास दङ। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।